गिबियावनो बयखौबो दिनैनि गोदान मोनसे भिडिअआव फिन खेब बरायनानै लाग्रोबावबाय। दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव थांनाय 19 जानुवारि खालारखालि सावथालफोरजों खास्रि बिस्रि बुथारजानाय आरो बेजों लोगोसेनो नखरसेनिनो सानै बिफा फिसाज्लाया खुनुरोखोमै जिउ रैखा मोननानै फाहामथाय लाखांना न'आव फैफिननानै जाथायनि सोमोन्दै गुवारै फोरमायनानै होदों। थारैनो जाथाया माबोरै जामारनायमोन? दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव बेनि सायावनो फंनैसो बाथ्रा बुंनो थाखाय बे भिडिअखौ लाबोनाय जादों। बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलां। भिडिअखौ जागायजेननायनि सिगां नोंथांमोननिसिम गुरैयै खावलायनाय, नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला सिगाङावनो साबस्क्राइब खालामनानै लाग्रोबानो जाबाय, जाहाथे आंनि गोदान आपडेटफोरखौ मोननो हायो। थौदो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ जागायदिनि। दा जों बयबो थांनाय 19 जानुवारियाव मा जाथाय जादोंमोन बेखौ बयबो मिथिखाजोब्बाय जानांगौ। माबायदियै सावथालफोरनि आखायाव खास्रि बिस्रियै सासे बर' सुबुङा बुथारजानो गोनां जादोंमोन, बेजों लोगोसेनो सानैया खुनुरोखोमै जिउ रैखा मोननो हादोंमोन। बे जाथायखौ लानानैनो सावथाल आरो बर'फोरनि गेजेराव गोबां दुंहाव थासारिबो जादोंमोन। जाथाय जानायनि उनावनो सा 18 सावथालफोरखौ पुलिस बिफाना हमनाय जादोंमोन, जायफोर बर' सुबुंखौ गाग्लोबनायाव आखाइ दंमोन। दा बेखौ लानानै मोनसे गेदेर सोंथिया बेसोदि थारैनो रियेल कालप्रिटखौ हमनो हादोंना? जायफोर कालप्रिटफोरा सावथाल हारिजों लोब्बा दंमोन। आसामनि पुलिस बिफाना फोरमायनाय बायदिब्ला कक्राझारनि कारिगावआव सावथाल आरो बर'नि गेजेराव जानाय दाङाबाजियाव नाक्सालिस्टफोरनि आखाइ दं, जायनि गोहो मोननानै सावथालफोरा बर'फोरखौ गाग्लोबनो साहस मोनदों। दा बेखौ लानानै बिटिसि सरकारा गोख्रोङै नायबिजिरनायनि गोनांथि दं। बेजों लोगोसेनो दायनिगिरिफोरखौ गोख्रोङै साजा होनांगौ आरो दुखुथिया नखरनो कम्पेनसेसन होनायजों लोगोसेनो थांनानै थानायनि राहा खालामनानै होनांगौ। दा जाथायनि बोलि जानांनाय बिफा आरो फिसाज्ला सानैया माखासे बाथ्राफोरखौ फोरमायनानै होदों। थारैनो मा जामारनायमोन? नोंथांमोना बेखौ खोनासंनानै लाग्रोदो। थांनानै बेलसाखौ थिखांनानै लानानै फैबाय। लानानै फैनानै बे ससेयाव माने सारअन्थाइ गोलैनाय बादि अन्थाइ खुबैबाय बिसोर हाग्रानिफ्राय। मोनाबायमोन। ओमफ्राय अन्थाइ खुबैनानै दाना गारियाव नांबाय। हाब मा जाखो होननानै जों सानबाय आरो बिदिथ' जाफेरा, दिनै मा जाखो होननानै जोङो साननानै दाना गारियाव एकदम सानैसो मानसि ओंखारनानै गारि आयनायाव अन्थाइजों थाम खुबैनानै गारि आयनाखौ बायहोबाय। ओमफ्राय गारि आयनाया मोब्लिब जानानै जोंनि गारिया खनथाम फाल्थि जादों आरो। खनथाम फाल्थि जानानै ओमफ्राय गारिया गसंफिनदों। गसंफिननानै ओमफ्राय दाना आंना मबाइलाबो गदोंमोन। ओमफ्राय दाना बेखौ गारिनिफ्राय बरननानै सालायग्राखौ माने बुनोसो, खुनु खोथा गैया बाथ्रा गैया, बुनोसो माबा खालामबाय। बुबायसो बिसोरो, जायजों मोनो बेजोंनो गनजों बुलाय, मा अस्त्र लादों बुदों, खुनु थालखौनो मोनाखै आरो जों बुजानाय समाव। ओरैनोथ' गारिखौ खुख्रेबखाबाय थुलथुब थालथाबनो, आरो मानसिखौबो बरन बुबाय बिसोरो। ओमफ्राय जोंखौ बुनाय समाव होनबाय आरो मोसौ सिखाव। जोंथ' मोसौ सिखाव नङा होननानै खेमा मा बिबाय बायदोंमोन जोङो। थेवबो जोंनि बाथ्राखौनो फंसेबो खोनासङालासेनो जोंखौ डाइरेक्ट बुदों आरो। खालि बुनायल', बेहाय खुनु सोंनायबो गैया, फिननायबो गैया। जोंहा मा बिबाय बायदोंमोन, जों खुलुमसेयावबो जों माबो मोनाखै। जोंखौ ओरैनो बुबायल' थानाय आरो, सोंनायबो गैया फिननायबो गैया। बुबाय, खर'आबो गासिबो सिलायजोब, थै ओंखारबाय। थै ओंखारनानै गासिबो मोखांजों थैजोब, खर'आव गासिबो खोमाजोंबो थै गबाय। ओमफ्राय गन्थं खुगाजों थै गजोब्बाय। बेबो सिलानि जाजोब्बाय, गासिबो थैजोब जों गासिबो। आंथ' बिसोरखौ मिन्थिबावाखै। आंखौ फारसे लांबाय, बिसोरखौ फारसे लांनानै बोथ्रोदसो बुबाय। खुनु माबा गैया। हाथायावबो सौखाबाय, जोखाबाय। ओमफ्राय ओरै खामिहाराबो जोफायबाय। ओमफ्राय आं जेबो मोनथिया जाबाय। आंखौदि सोर लाबोदों हस्पिटालसिम, आथिं आखाइ बायनायखौ उनाव हस्पिटालाव फैनानै नायनानैसो मिथिबाय बाहा बायदों। बेखौ सन'ग्राफि माबा एक्सरे खालामनानैसो मोनबाय। बेंथेनाया जों नुवाखै, लामायाव रावबो गैयामोन। बिसोरो डाइरेक्ट हाग्रानिफ्रायनो अन्थाइ खुबैग्रोदों। दा बे अरिजिनेल आयनायाथ' बायबा बिदिनो फिसा स्पट जाखायो नालाय। बे जानायाव ब्लान्ट जाबाय आरो, माने गला नुबाय। नुनानै दाना बे गारियाबो बोरै थाङो बोरै मानो साइडखौ नुहुरै जानायाव गारिया जोंना बेलथायहैदों। आखाइयाव बोरलाफोर लादों, माबा सिखाबो, रुवा माबा लालाजोबदोंमोन आरो। ओमफ्राय जोंहा बुजानानै जों माजों बुखो जोंबो खुनु फात्ताखौनो मोना। बर' सासेबो गैयामोन गैनाया, सासेबो बर' गैया बेहाय। ओरैनो खाथि खालायाव गामि दंबाबो बे बर' गामिया मोनाबिलिबाथाय ओंखारखाया होनो बिसोरो। आं बे जाथायाव नुदों, बिसोरो जोंखौ अन्थाइ खुबैग्रोदोंमोन फार्स्टआवनो। अन्थाइ खुबैनानै ओमफ्राय बिराद बुरजा अन्थाइ खुबैदों आरो।
बिलथायखांनानै बिसोरखौ बरनग्रोजोब्बाय आरो ओमफ्राय उनाव आंखौ बरनबाय ओमफ्राय बुबाय बुनानै बिसोरनि आखायाव बोरला दंमोन सिखा दंमोन बिसोर गन बायदिसिना लाजोबनायमोन आरो आंनावथ' आखाइ बायदों ओमफ्राय नैबे आखाइ फारसेयाबो आगदाना बुनाय ओमफ्राय आथिङाबो बुनाय खर'आवबो ब्लाड जमा जानानै दं आथिङावबो दानदों। दा नोंथांमोनाथ' खोनाखाबाय माबायदि इनाय अनागारियै सावथालफोरा गाग्लोबदोंमोन। दा बेखौ लानानै जोंनि साफ्रोमबो बर' रायजो राजाफोरा सांग्रां जानायनि सम फैबाय। जों खौसेयै थायाब्ला बेबायदि जाथाया उननि समावबो जाफ्लेबाय थाखागोन। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। नोंथांमोना भिडिअखौ इनफरमेटिभ मोनदोंब्ला मोनसे लाइक खालामदो। लोगो मोनफिनगोन गुबुन मोनसे भिडिअआव। गोजोन्थों।